हेलो लोगोफोर, गुड इभिनिं गासिखौबो बरायहरबाय आंनि एन हाउसवाइफ ब्लगाव। फिसाजोखौ दोननानै फैबाय आङो। फुंनिफ्रायथ' ब्लग लायाखै, नै दा बेलासिनिफ्रायसो लाबाय आङो। ओमफ्राय फिसाजोआ होनदों नालाय एसे आथिङा खेलायाव एसे जर खम मोनबाय थादोंनो, ओमफ्राय मामि बोरमा बेदर लाबोदो एसे आथिंफ्रा माबाथोंसै होननानै बोरमा बेदर एसे लाना फैबाय। मैगंबो एसे थाजा थाजा नुनायखौ लानानै फैबाय आरो। नायलांदो होमबा अननानै लोगोफ्रा। नै न'नि माबा कफि, न'नि माने न'आव गायनायनो आरो लकेल फाननाय, बेखौ मोनसे लानानै फैबाय। ओमफ्राय जोगोनार बिजौनि जि मोदोम मोजां मोजां लानानै फैबाय। नै बेखौ एसे मैगं गोथांखौ आं गोथाव मोनो नालाय, बेदरनिफ्रायबो बेफोरबायदिखौसो साबसिन जायो आरो आं। ओमफ्राय नै पियास गैयाबाथ' जाया, पियासा जोबनानै दंमोन, पियास एसे लाबोबाय। ओमफ्राय नैबे बिदरखौ एसे जुस लोंसै आङो, बेखौ लानानै फैबाय आं। होमबा नायलांबाय थादो लोगोफोर अननानै, साबसक्राइबबो खालाम गोदानफोर हाबदोंबा आरो। बे माबाखौ बिदरुटखौ माने माबा लोंनो नागिरदोंमोन, जुस लोंनो नागिरदोंमोन, कारेन्टआ गैयानो। कारेन्ट गैयाबाथ' ग्राइन्डारावसो होनांगोन नालाय, कारेन्टखौ दसे नेनांसिगोन आरो। गैया कारेन्टआनो, गरम जाहांलायबाय नालाय, कारेन्टफ्रा माबालायबाय, दुस्मन जालायबाय। गरमावसो बारा थाया कारेन्टआनो, जि टाइमाव नांगौ बे टाइमावसो थाया। नै बिदरुटखौ ओरैनो फिसा फिसा हाना लाबाय लोगोफोर, एसे थाब जानायनि। ओमफ्राय फिल्टारनिफ्राय दै लाबाय, एसे दै लायाबा इसेबां माबानाय नङा नालाय। माबादों दिनै बोरैबा हबसु हबसु गरमसिन मोन्दों, ओंखायनो एसे थान्दा लोंनानै लानोसै। नै ग्राइन्डाराव माबानानै लाबाय, नै सिनि एसे होनोसै, बांद्राय दैबो माबागोन नालाय, मिलायगोन नालाय। जाबाय, सामससे होबावनोसै सिनिखौ। बिदरुटआ अखा हानायखाय गोदैयानो गैला, थान्दा एसे सिनि होबा थान्दासिनबो जायो नालाय। थ' मामि नै मामिया दा ग्रेन्ड खालामसिगोन। जादोंना जायाखै एसे नायसै। आयौ जाबाय नै आरामनो, माबाजों साखिनायजों माबाहैसै। मामि एसे दै होबावनांगौमोनदां, एसे एरनायनि। नै जाबाय रायजोफोर। नै अबेबा मोनफा मोननै थाबाय, ग्राइन्डारा बांद्राय मोजां नङा, केन्टेननिफ्राय लानो मोनाखै नालाय। माबायानो मोजां नङा, नै अबेबा मोनफा मोननै थाबाय। नै थाथोंसै, सरनानै लानो एसे। नै जोंना गिलासा मानो लोंसै। सरबाय नै, सामस नांगौमोनलाय नै। औ जाबाय नै लोंसै। माबानि मा होनो, बाजारनि जुस बायालासिनो न'आवनो खालामनानै लोंबा एसे साबसिन जायो। लोंदो नामा, सिनि एसे होदों, ओमफ्राय माबासिगोन आरो बे एसे दैमोन जासिगोन। गोथाव जादों, गोथाव। एसे गरम मोननायखाय थान्दा नागिरहांबाय, जुस माबा लेमन थेमन। गोथाव जादों। एसे सिनि होदेरनांगौ आरो, गाव गोजाबा एसे माबा जाबाय दा। गोदैया खम आरो, अखाबो हाबाय नालाय, सिनि एसे माबायावथ' गोदै जाथारो। दाख्लैफोर अखा गैयैयाव गोदैथारमोन। माबाबाय, मा होनो, टेस्टआ एसे आलदा जाबाय आरो। मैगं सायनानै लाग्रोसै। माबाखौ मा होनो, फिसाजोखौ लायनायनि सिगां जोगोनार बिजौ एसे दानस्राङावनो सायनानै लानोसै। जोगोनार बिजौखौ ओरैनो रुनोसै, सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु एसे, बानलु गोथां हाखावना होनानै रुनोसै।
ओमफ्राय बोरमाखौ एवनोसै बेजों जालाबायनोसैलाय सायना लाग्रोसै नै लोगोफोर एसे गोलाव गोलावखौ सायथारसै थाब हानायनि मबाइला सार्ज होगोरदो थांनाय बेटारियानो गैथारला दोनथ'दो ओंखाम जानोसै नै लोगोफोर मा होनो जोगोनार बिजौखौ रुदोंसो ओमफ्राय नै बेखौ बोरमाखौ एसे गथ'आ सासे एसे ग्रेभि गैयाबा जानो सुखुवा नालाय ओंखायनो एसे माबा दोनबाय होनबा बावनो दोनथ'नोसै लोगोफोर गुड नाइट